लोगोफोर गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय। लोगोफोर जे मैयासो जालांनाय माजबाद ओनसोलाव मोनसे जाथाय जे सासे 16 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ साबा मुस्लिम सेंग्राफ्रा जिनाहारि खालामदोंमोन बा हानजायारि जिनाहारि खालामदोंमोन। दा बिनि गोबां दावराव दावसि माने दुंहाव थासारि जादोंमोन मैयानि सानाव। दा बेखौनो लानानै मैया जाय हिन्जावसा जिनाहारि खालामजानाय उन्दै हिन्जावसा बिथांनि जास्टिस मोननांगौनि थाखाय बा बिथांखौ न्याय मोनहोनो थाखाय बिथांनि न'खरा न्याय मोननांगौनि थाखाय गोबां हारि माहारिनि आफादफोरा बा फरायसा आफादफोरा गोबां सोमावसारदोंमोन बा गोबां दाबि खालामदोंमोन जे जाय दायनिगिरि बिथांमोनखौ हमनानै इनकाउन्टार खालामनांगौ बा फासिनि साजा होनांगौ बेफोरबायदि गोबां दाबि खालामदोंमोन। बेबायदियैनो आसाम पुलिस बा माजबाद पुलिसा बिथांमोनखौ एरेस्ट खालामनानै दा बिथांमोनखौ जेलाव बा थानायाव दोननाय जादोंमोन। दा बिथांमोना स्टेसननिफ्राय खारनो नागिरदोंमोन। दा बिथांमोनखौ खारनो नागिरनानै दिनै माजबाद पुलिसा बिथांमोनखौ जाय गुबै दायनिगिरि जाय 16 बोसोर बैसोनि जाय जिनाहारि खालामनायाव गुबै दायनिगिरि जाय गिबिसिन दायनिगिरिमोन बिथाङा माने खारखोमानो नागिरदोंमोन। दा खारखोमानायनि खाबु लादोंमोन होननानै मिथिदों। दा बे खारखोमानो नागिरनायावनो बिथांखौ माजबाद पुलिसा इनकाउन्टार खालामदों होननानै जों आपडेटखौ मोनदों। आरो जाय इनकाउन्टार खालामजानाय बिथाङा दायो तेजपुर मेडिकेल कलेजाव दोनहैबाय, बिथांखौ दोनहैनाय जादों बा भर्ति खालामनाय जाबाय होननानै मिथिदों। स' लोगोफोर नोंथांमोना नाय बे सावगारियाव नुनाय गुबै दायनिगिरिया बेनोमोन, बेनो जाय उन्दै बैसोनि हिन्जावसा बिथांखौ थगायनानै बेनो लाबोदोंमोन। थ' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो जोंनि समाजनि गेजेराव बा रायजोफोरनि गेजेराव बेफोरबायदि गोबां जाथाया जाबोगासिनो जोंनि बर' हारिनियावथ' दा बुंखानोसै सासे नङा सानै नङा गोबां जाबोबाय। दा गुबुन हारिफोरनावबो जागासिनो आरो ओरैबायदि गाज्रि जाय मुस्लिम हारिनि सुबुंफोर बिथांमोना जाय गामिफ्राव ओरैबायदि हाबनानै ओरैबायदि माने गाज्रिबो खालामनानै गालांखायो। माने बिथांमोननि स्वभाबफ्रानो मोजां नंखाया आरो ओरैबायदिखा। दा नोंथांमोना बिथांनि जे जानाय जाथाय दा इनकाउन्टार जे खालामजाबाय नोंथांमोना मा सानखो? दा बेफोरबायदि जानायनि थाखाय नोंथांमोना बेसेबां सापर्ट नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायदो लोगोफोर। स' लोगोफोर आं नोंथांमोननो बेखौनो आपडेट होनो होननानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन। स' नोंथांमोना आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला अननानै कमेन्ट खालामदो आरो लाइक खालामदो खनसे लोगोफोर। बेनोसै अब्ला दानि बेखौनो नोंथांमोना आपडेट होनानै भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर।